नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ। फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया, अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ। फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया, अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ। फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया, अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा?
अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुण'दयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुण'दय मोनगिरि आरो गोदान अरुण'दय मोनगिरिफ्राबो अरुण'दयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुण'दय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं अब्ला नोंथाङाबो अरुण'दय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुण'दय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिखौ मोनगोन। अरुण'दय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुण'दय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुण'दय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुण'दय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुण'दयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुण'दय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुण'दयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुण'दय मोनगिरि आरो गोदान अरुण'दय मोनगिरिफ्राबो अरुण'दयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुण'दय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं अब्ला नोंथाङाबो अरुण'दय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुण'दय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिखौ मोनगोन। अरुण'दय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुण'दय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुण'दय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुण'दय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुण'दयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुण'दय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुण'दयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुण'दय मोनगिरि आरो गोदान अरुण'दय मोनगिरिफ्राबो अरुण'दयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुण'दय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं अब्ला नोंथाङाबो अरुण'दय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुण'दय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिखौ मोनगोन। अरुण'दय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुण'दय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुण'दय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुण'दय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुण'दय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुण'दयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुण'दय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि
फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ 15 सेप्तेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्तेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि फैगौ
15 सेप्टेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्टेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्टेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि, फैगौ 15 सेप्टेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्टेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्टेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि, फैगौ 15 सेप्टेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ फैगौ 15 सेप्टेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख आइजोफ्रा गोदानै अरुणोदय बिथांखि रां मोनगोन। मख'नो गोनांदि जुदि नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ लागासिनो दं, अब्ला नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। लोगोसे अरुणोदय बिथांखिनि थाखाय माब्ला आरो माबोरैहाय आर'जलाइ होनांगौ बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होबाय। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि। आसामनि गासै बियाबावनो 2,000 राङै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिखौ मोनगोन आरो अरुणोदय 3.0 नि थाखाय गासै गोदानै आर'जलाइ होनांगोन। लोगोसे 3.0 नि थाखाय आर'जलाइ होनाया फैगौ 15 सेप्टेम्बराव जागोन आरो आर'जलाइ होखांनायनि उनाव फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। थारैनो रेशन कार्ड गोनांफ्राल' अरुणोदय मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय रेशन कार्डजों आधार कार्डआ लिंक गोनां जानांगोन आरो जुदि नोंथांनि रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक गैया अब्ला नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननाय नङा। नोंथाङाबो अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरि नामा? अब्ला नोंथाङा गोसोआव लाखि, फैगौ 15 सेप्टेम्बराव अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ
फैगौ 15 सेप्तेम्बराव गोजाम अरुणोदय मोनगिरि आरो गोदान अरुणोदय मोनगिरिफ्राबो अरुणोदयनि मावनांगौ हाबाखौ मावनांगोन। नंगौ, रायजोआव 12 लाख गोदानै आइजोफ्रा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो थांगासिनो दं। थारैनो लाख लाख